जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जोंनि लाइमोनफोरखौ समाजारि बेरेखा जाहाथे थांनो हाया बा थांनो गोसो जाया, लोगोसे देहायारि सरसा आरो जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव खौसेथि सिनायलायनाय बिनि थांखि लानानै जोंनि बड'लेण्डआव बड'लेण्ड CM काप 1.0 मुंनि जोङो गेदेरथार मोनसे जोलुरनि बादायलायनाय खुंनो नागिरदों। बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर'नि दैदेननायाव जानो गोनां बे जोलुर बादायलायनायनि गेदेरथार मेलायाव दानि बिटिआरआव थानाय मोन 420 VCDC लेभेलनिफ्राय बे बादायलायनाया जागायजेनगोन आरो बे बादायलायनायखौ जोङो VCDC लेभेल, BTC समष्टि, जिल्ला थाखो आरो काउन्सिल थाखोआव जों बे बादायलायनायखौ खुंनो नागिरदों। आरो बिनि थाखाय दिनै जोंहा बड'लेण्डनि मोनसे एग्जिकिउटिभ काउन्सिल मेल दंमोन आरो बेवहाय जोङो सावरायनानै थांखि लाबाय आरो जोङो बे गेदेरथार जोलुरनि बे बादायलायनायखौ खुंनो थाखाय जोङो कमिटि दानाय जादों आरो बे कमिटिया जोंहा मिरु लेभेलाव मोनसे गाहाय कमिटि थागोन, बिनि सिङाव काउन्सिल लेभेलाव मोनसे कमिटि, बिनि सिङाव जिल्ला लेभेल आरो बिनि सिङाव समष्टि लेभेल आरो गाहायथाराव जोंहा VCDC लेभेलाव कमिटि। आरो बे बड'लेण्ड CM काप 1.0 बे गेदेरथार जोलुर बादायलायनायनि बादायलायनाय खुंनायखौ जायफोरा बाहागो लागोन बिथांमोन गेलेगिरि एबा हानजाया अनलाइननि गेजेरजों बिथांमोना गाव गावनि मुंखौ बा गाव गावनि टीमखौ बिथांमोना मुं थिसननांगोन आरो बिनि थाखाय जाय गेलेगिरिया जाय VCDCनि सिङाव गोग्लैयो बे VCDC चेयारमेननिफ्राय बिथांमोना गांसे सार्टिफिकेट लानानै लोगोसे गावनि भटार ID आरो आधार कार्डनि गेजेरजों बिथांमोना बे अनलाइननि गेजेरजों बिथांमोना गाव गावनि मुंखौ थिसननो हागोन। आरो जोङो गेलेगिरि आरो हानजाया जाहाथे थुलुंगा मोनो बिथांमोननि थाखाय जोङो VCDC लेभेलनिफ्राय काउन्सिल लेभेलसिम जोङो देरहासार बान्था जोङो दोननाय जादों। दा VCDC लेभेलाव जोंहा जाय देरहागोन बिथाङा 7,000 मोनगोन बिथांमोना हानजाया आरो जेननाया 5,000 मोनगोन। दा बेबायदिनो समष्टि लेभेलाव जोङो 10,000 दोननाय जादों, जेननायनो 7,000, देरहानायनो 5,000 आरो जोंहा जिल्ला लेभेलावबो जों बेबायदिनो बान्था दोननाय जादों आरो काउन्सिल लेभेलाव जाय देरहागोन बिथांनो 1,50,000 आरो जेननायनो 1 लाख आरो थामथि मासियाव जाय थाहैनो हागोन बिथांमोननो 50,000। बेनि अनगायैबो सबसे मोजांसिन गेलेनो हानाय गेलेगिरिनो 10,000 आरो मोजांसिन जायफ्रा गलकिपार बिथांनो 10,000 रां होनाय जागोन। दा बे गेदेरथार बे जोलुरनि मोनसे इभेन्ट मोनसे बादायलायनायखौ खुंफुंनो थाखाय जोङो VCDC लेभेलाव VCDC चेयारमेनखौ लानानै एबा मासिगिरिखौ लानानै मोनसे कमिटि आरो BTC समष्टियाव समष्टि मोनफ्रोमावबो जोंहा TLCC चेयारमेन दङ, बिथांमोनखौ मासिगिरि लानानै मोनसे कमिटि आरो जोंहा जिल्ला लेभेलाव बिटिआरनि मानगोनां गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर'आ जायखौ दैथायगोन बिथाङा चेयारमेन जागोन आरो बिथाङा LA बा MLA बिथांमोननि गेजेराव जायखिजाया सासेखौ बिथाङा चेयारमेन बानायगोन आरो बेबायदिनो बे कमिटिखौ लानानै बे बादायलायनायखौ खुंगोन। आरो नैबे बादायलायनायाव जोङो 2,000निबो बांसिन गेम जागोनखौ जोङो मिजिं थिनाय जादों, जिहेतु 420 VCDCआव बे बादायलायनाया जाहैगोन आरो बेयावहाय जों मोनसे आउटकाम एबा बिनि फिथाइ हिसाबै जोङो मिजिं थिदों जे जोंनि गेजेराव गामि थाखोनिफ्राय गासिबो थाखोआव जोंनि गेलेनायनि फारसे गाहायै जोलुर गेलेनायनि फारसे मोनसे जांख्रिखांनाय मोनसे एवारनेस बियो फैगोन होननानै जोङो साननाय जादों। दा बेखायनो बे गेदेरथार जोलुरनि बे बादायलायनायखौ जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथाङा सानखांनानै बेखौ बादायलायनो थाखाय थांखि लानाय जादों। आरो जोङो गेलेगिरिफोरखौ आरो आङो फोरमायबावनो नागिरदों जे जायफोर हानजाया बे
गेलेनायाव बा बादायलायनायाव बाहागो लागोन बे हान्जानो जोंनिफ्राय फुटबलबो हरनाय जागोन आरो गेलेनायखौ खुंनो थाखाय जेसेबांखिनि लजिस्टिक सापर्ट एबा जेसेबांखिनि मावख'आरि जोंनिफ्राय मददथि जों हरनाय जागोन रांखान्थिनिफ्राय लानानै माखासे जिखौ गेलेनायाव नांगौ जानाय मुवा बेसादफोर बेफोरखौबो जोंनिफ्राय मिरु कमिटिनिफ्राय जोङो गासैखौनोबो दैथायहरनाय जागोन जाहाथे जेबो असुबिदा जाया मात्र कमिटिया बिथांमोना दैदेननोल' नांगौ दा बेखायनो बे हाबाफारिखौ जोङो खोब गाजा गोमजायै आरो मोनसे जाफुंसार हिसाबै जोङो खुंनो थाखाय जोंनि बिटिआरनि आखायाव थानाय गासैबो अफिसियेलखौ जोङो बाहायनो नागिरदों जोंहा लाइमोन एबा गेलेमु अनसाय बिफान बा स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्राय गासैबो डिपार्टमेन्टनि जों अफिसियेल स्टाफा थागोन लोगोसेयैनो जोंहा मेडिकेल पिएचसि बा पुलिस प्रशासन बायदिसिना डिपार्टमेन्टफोरखौबो जों बेवहाय थिसननानै जोंनि खुंनायनि जि कमिटि बे कमिटिखौ जोङो गोख्रों महरै खालामनो नागिरा बेयाव बाहागो लानायनि थाखाय गांसे फोरमानलाइ एबा बिथांमोना मोनसे गांसे सार्टिफिकेट हिसाबै बिथांमोना मोनगोन दा बेखिनि नि थाखायनो जों दिनैनिफ्राय जाहाथे गेलेगिरि एबा टीमा अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनो हायो बिनि थाखाय जोङो मोनसे वेबसाइट जोङो दिनै बेखेवनाय जाबाय आरो दिनैनिफ्रायनो गोसो जायोब्ला गेलेगिरि आरो टीमफ्रा बे वेबसाइटआव गाव गावनि मुंखौ थिसननो हागोन जोङो फैबाय थानाय बे जुन दाननिनो जोङो 15 खालारनिफ्राय जोङो गेमखौ स्टार्ट खालामनो नागिरदों जागायनो नागिरदों बेनिफ्राय जोङो गेमखौ जागायनानै माब्लासिम जोबहैयो थेवब्लाबो टेन्टेटिभ जोङो जुलाइनि गेजेराव जोङो फोजोबनायनि मोनसे थांखि लानाय जादों जोंहा वेबसाइटआ स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार एबा syw.bodoland.gov.in बे वेबसाइटआव बिथांमोना क्लिक खालामनानै गाव गावनि मुंखौ बिथांमोना थिसननो हागोन क'क्राझारनि CITआव मुं थिसननो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ डिप्ल'मा बिटेक एमटेक बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhD नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT BTEC प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE MTEC प्रग्रामाव दङ WRH, CSC, FET आरो GET बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, फिजिक्स, मैथमेटिक्स, केमिस्ट्री आरो HSS बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 30 मेसिम थागोन डिप्ल'मा बिटेक आरो एमटेक नि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhD नि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन